Oh guys, आंनि गोदान भिडिअ फिन बरायफिनबाय नोंथांमोननि सायाव दा जोङो खामनायदों दा ना जोङो दा गैया फिथाइया खामना जानायखायनो हानो नायदों आरोना जों दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों दा हानो थांदों आरोना खान्थाल नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों खान्थाल जानायखौ दा हानो नायदो दा हानान गोखो गोदोना गोमोन नाय गोमोन आयै ओइबो दङ गायनिफ्राय आं दानि मोजां आम गोलैगोन सेखानांनो सेखा गाखोबाय आरोना खान्थालैनि जानोसै जों दा जालाबायनांगो आमथिनि दिनाव नै बेसे उनाय नै गायनिफ्राय थायदोनिया गोमोन ini gelibat, gemen sok gemen, hei bay menna ini ya, siapa? Oh dana dan bangun gemen tuh. Ya जों दा हानबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा नायलांबाय थालां आरोना आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामलांबाय थाबाय गाव सिजोबनांगो नोंलाय खालामबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनबा आरो इफोरबायदिनो जानाय गिदिंनाय इफोरखौनो नुगोन आरोना आंनि चेनेलाव नोंसोरो साबस्क्राइब खालामना ला मोजां मोनोबा आरो लाइक कमेन्ट हरनायखौ दाबाव आरो जोसि जोबना Oh my god wow जाखो खान्थाल दामनाया मा रोंला नामा नोंलाय मा जायोथा माथांनो बिथाङा एक्सपिरियेन्स दंखायो फोरनि हुगारनायनि नैबे आरो दाननायनि एक्सपिरियेन्स दङ आरोना नैबो दा हुगारसिगोन नै साफा जाखायोना आथाया खारजोबखायो जोबोद बारा जागोन खान्थालखौ बुं हो आंथ' जायानो आं गरम नांथारदों नों जागोन हो सब नोंलाय Allahu Akbar. Zai jobbene guys ni ya. Atas nang zaji जानायखौ गारनानै थाङो जा Dengar macam mana saja. Nyorong aja. So guys, जों खान्थाल जाखांबाय दा नैया साफा जाजोबबाय itu बया जाखादोलै नोंलाय जादोबा So guys, दिनैनि भिडिअ एसेनोसै आरोना नोंथांमोना मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक होबानो जाबाय शेयर खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस